যতন সারি কাহামসিনি যত মিডিয়া সনো তিনি তাইসা হাইন হাই নন্দনগর হাই ভিজিট খাইতে মানে কারণ কে অবনো হাইন ফর্মালি ভিজিট ইয়া হাইছে যে সং মিয়াবো মিয়ানবলেনা মিয়াবো সং যে কেস ফাইल खायमानि बरक जोंनो सावो जे बुफ्रोनि बिसिङाव नाय मेनि सेसगां जे जों केस खायमानि बरक जोंनो सावो 1 डे नि टाइम नादि बाय 1 डे नि बिसिङाव जों टाइम नामानि बिसिङाव जों बरनाबन साका तामनो बै केस रेजिस्टारिं या सो केस रेजिस्टारिं हां गांकाय स्पॉट ऑफ फायै पुलिस इन्वेस्टिगेशन खाया नांगौ फर्स्ट ऑफ ऑल सो आबनि बागै पुलिस नो फोन खायमानि बिसिंते बरक तिनि सरग इन्वेस्टिगेशन खाय खाया आबनो नायने फायो कारण हायनो फाय थांनि लाभ करे हायसे जे जगह फायकिया जे संगरनि बरनो पुलियानि सिमने जे सं उत्साहरि कलां थांमानि बनो सं फोन नांना यस वी आर विथ देम हायसे वी आर विथ यू ऑल हायनो फायै जों नों बाय दङबान आं नरो बाय दङनि जों नरो बाय दङ सावि लाभ करे पुलिस प्रशासननि बिसिंते पुलिस इन्वेस्टिगेशननि बिसिंते इन प्रॉपर वे जे इन्वेस्टिगेट खायजानां थुं दाय जे चायां तमने आपन चायां थुं नों संगर फायो हायसे सो आबन रीजन संगर फायै तिनि पुलिस नि हयते जों नुखा बर इन्वेस्टिगेशन खायकलांखा एनो फास्ट फेज अमो पुलिया प्रथम बार अमो पुलिया चेंगजामनि इन्वेस्टिगेशन अपने बरते सांनायनि बरक तिनि साव एन्ड आमन आं कयनानि मुजुंगो जे गोबांमा बरक आं सालिया साव फाय साव थांगाब्र संनाय लाब करिया फायमा बाय थांमा बाय सिमि सल्युशन या हायसे कुबै कुबैनो एसे तिप्रासारनो नन्दनगरनि तिप्रासारनो सल्युशन के बंगनर थाइर दि हायसे बंगन दुगान दि बंगनर जरा जरा जे पावर तंनाय आं साम बुंकाय एबीसी दि बुंकाय साना मुसले साव पावर तं साव साब सामनिंगो दल तं तमुनो चिनि बिसिंते आफान तं हंका सं खायजा कामो साव बे 100% 100% नर जतन से बबागल ताइबनो खाब खाब गनां खाब खायनाय जार हायसे एन्ड तमुनो तिप्रासारनो कुबै कुबैनो मखैतों फालाय नन्दनगरनो सल्युशन खायनि हंकाय अ जागानि नरै ब जागा रहनाय नाखन नन्दनगर बाजार तंगो आ जागाबो कायसा नर सिक्किम हाइरको गोबां मा सोंनुगो अर्गानिक नि जरा भेजिटेबल फाइनर न कायसा स्टल रोबै कायसा साइड खाइरे जमानि सब बर जतन अर्गानिक नर जतन नुखाना र थाइसरेम आगरतलाव थाथाय थाइसरेम कोन जामन आगरतला माइ हाइसे रुतु सारा आगरतला रुतुनि थाइसरेम माइ हाइसे सुप्राबो सारा आगरतला रुतुनि माइया मिखुमुन चक ब जीवन माइया चों मुयाबो माइया सो ऑल दिस आर ऑर्गेनिक वेजिटेबल व्हिच इज बीइंग बॉट फ्रॉम विलेजेस अम पारा आम चाइनि कामी आम चाइनि सिनि सकपाय मानो अम हाइजिनि चौनो गोबां मा आगुलि सहर तंनाय सिनि थाइसरेम चानाय सुप्रा चानाय सिनि मुया चानाय निनि मिखुनचक चानाय काका मुखसे सोंगर मांगारिया खेतनि काका मुख नर जतन छिउ समर अर्गानिक रसमान तंमानि बरन बै कायसा स्टेट गवर्नमेंट याकबे एएमसी नि होयते बरक नि बै कायसा वान सुगै कायसा स्टल याकबे कायसा सेट बनो खौनानि दरकार आम हेंका आं पयतो खय आं बिस खयो आम हेके कोनो प्रॉब्लम खगला आबो जों मुगसिउ जे अ जागाबो अमाके फालमानि चाया बाट फालमानि चाया फानो बरक आस कष्ट खै फाइमानि पारानि तुबि फाइमानि आ बंनि माने खनै लाथि रोवै दाजागै काचरे जय माने से जों जलि वाइसि नियम तंगो एएमसी नि होयते परिष्कार खायनि आबो नो डाउट बाट अबले नियम करै जे विदाउट एएमसी नि बरया सारा गुंडागिरि साक सकल मीडिया फायै सकल माफिया फायै बरक आ जागाबो हायनो लाथिरनानि दानानि सिगिरि सक खायनि दम किनानि मगल कतर खाय निनि काली मताय मगल हाकेले केबो आ फान करि हायसि आबनि बागै आव मैसे संगर बासौ बंनि सामो आव मै आं कयनानि मुचुंगो जों अ जागाबो थांलायसु बहुत फायलायका बहुत थांलायका जों नुखा आम हायरनो जों गायबाय बंनि बै सल्युशन जे कक्सादे हायसि मीडिया बेसगाङाव फायै हायनो जों तंगो हाय तंगो अमा फाना हाय तंगो आम बै सल्युशन या सल्युशन हंगांके बरनो एकदम अ जागाबो स्टल ताङै रेडी फालि रेडी नरनो क्रेडिट नादि हायसि अब जों कुनु प्रॉब्लम करे स्टेट गवर्नमेंट नि थानि जों ताङै रेखा वी आर हैप्पी आफुर जों सानाय थैंक यू वेरी मच टू द स्टेट गवर्नमेंट नर गेलिस तिप्रासनि सेंटिमेंट नो सुख दुख न खनावै नर बंग स्टल ताङै रेखा आफुर जों न थैंक यू सानाय बाट अर फायै हायनों कबै खायनाय मनाय आबो बायगिङा करे बखावना दि हायसि आमोन आं पहिले नि सिमिसाव बै गोबां मा सायमानो आं पहिले साका जे आं अर पहिले जे पहिले हायपरो केबो इनफरमेशन दिया एंड साकसांनि पॉलिटिकल माइलेज तिप्रामा थानो कुजुक्ति सानाबै माया हायसि दबखे दफा आबोन पहिले जातिनि बायनो कक्साने माने आंर फायो साबन बाय आं कयनाय जेसे थंख्रों बदलनि फानोंथों अर फायगांके गुबैखौ nya बखा कुफुरै फायै तिप्रासनो हेल्प खायनानि बाय फायदि हायसि आं आबोन कयनानि मुचुंगो आबो
जेसमान क्रेडिट नादी आं नोंफानि क्रेडिट नादी जेसमान क्रेडिट आबो नो प्रब्लेम जेफ्रु बिल्डिं तांलाय खांखांके एमन के बुमुं सैदि आबो yang anon don bosco ni station ni simeno omti phone inaugurate khai hane wachina horo horni bar tek tap light chana jar khai inaugurate khai nadi abo sung no problem sung man khai aisi ambai naimwthang khai nai kere nai mani yaglo tam sai kalang jaka naimwthang ang pulia ni simeno day 1 ni simeno naimwthang bai SP SDPO OC tai FIR khai mani yaglo bor bai okong na sawo FIR ba register khai jaga tabo FIR register khai mani yagulo tabuk borok investigation khai tango ang saka not only investigation proper investigation khai je o sokol mafia no je suk dati bania sak mono rom ya sak sanghai siring tonglak kintu ulo oboni effect param choi je for soi pro oboni dai sabung nai akon ang sawai kubi kongmo mandai am choi bo bongni borok phalai tongo am hai tang thung ebong tam hai ta khai tong hai oron pai lai girana bor tam nai lai am bai ang poito tongo police theke borok jotisto tojontor khai abo jal se jak bono সাজা খাইনি আবাং পয়জা দং হাইছে আমবাই